Uh, Hello everyone. Good evening. बे मोनानि समाव दान्दिसे लाइभ फैदोंमोनलै लोगोफोर नुजाफैया सोरबाफोर फैबा फैदो दसे सम सावरायलायदिनि गोजोननाय थाबाय नोंथांमोना नुजाफैनानै साथाम सुबुङा आंनो फलोफोर ट्रि होना होबाय समायना बर' फैबाय जोंहा हाय आदा होननानै हेलौ समायना बर' मा खबर गोमोथाव फैबाय जोंहा मालै सार होननानै मोजां गोमोथाव नोंहालाय माबोरै दं डिउटियाव ना अबाव दं गोमोथावा डिउटियाव ना रुमाव साबायखर नोंथांमोननिसिम बे मोनानि समाव आंनि लाइभआव नुजाफैनानै रायदावनायनि थाखाय बसुमतारी होनो हाय हेलौ होनबाय बसुमतारी मा खबर लाइभ होआखै नामा बसुमतारी सुमित बसुमतारी फैबाय जोंहा आदा फैलायबाय नामा आदा लाइभआव औ फैलायबाय दसेनै ओमफ्राय समायना बर' मा होनदों मार गरम मोनदो नामा आदा औलै गरम मोनदों बसुमतारी लाइक दोन थेंक इउ स' माच बसुमतारी बयनिसिमबो थेंक इउ आंनि लाइभआव फैनानै सावरायफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो मोजांहाय दा होगोन र' आदसा दे मा ओंख्रि संखो बसुमतारी आरो समायना सुमित सोरबा मा ओंख्रि अननानै फोरमायहरदो दे जाबायानो ना गामियावथ' नै सोराङा आलु सयाबिननो ओइस गावहा एडभान्सथार आरो सोंखागोन बियो होननानै आरोखि ना फिसिजाग्राना एडभान्सथार आरोखि खोन्थानाया बरिया दे एडभान्स साननि ओंख्रि दं मा होनदों थागेर नासो आगै होनो थागेर ना थाइगिर बरिया दे साननि ओंख्रिया बरिया समायना बर' मा होनदों थास' बिबारदो ना गोरानसोलै आदा नोंसिनालायनो थास' बिबारजों ना गोरान गोथाव दे जोंना संथ'वाखै दानो संथ'वा दा आठथासोआव संगोन सुमितआ मा होनखो जोंना बयलार आरो दालिसो आदसा बरिया दे आंनि चेनेलखौ बायनोबा होनो है बायालै आंहानो मोननै मोनथाम चेनेल दं सालायख'नोनो हालायलाङा अन होनो बसुमतारीया खुसियाग्रानि चेनेल फाननो ओंखारलायखोलै अन होनदों थेंक इउ स' माच गासिनोबो अल भिवार्सफोरनिसिम रोजा साबायखर आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय जयनिं जाफैनो हानायनि थाखाय मिस्टार GM तुति हाय हेलौ MG तुति बसुमतारी अन सोराङा मा होनदों गावासो नायदोंमोन माथो माखौलै गावासो नायदोंमोन माथो नायाखैमोन मिस्टार MG तुति हाउस ना मा होनखोब्रा क्या बोला ओमफ्राय गासिबो मोजाङानो दंखायो दा बाजै मोनहाबो आदा होनो औ मोजां सुमित मोजां लाइन गैया नामा लाइन दं फांखाखौ सेमोन गाज्रि जानायनिफ्राय बानायाखै आं बिना फांखाजों थाथारगोन बे बोसोराव होननानै गरमथार नामा आदा औ गरमानो अजय बर' फैनो जा हेलौ होनना बुंदों हेलौ अजय बर' एके गरमथार एके
बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंनि गोरबोनिफ्राय नोंथांमोना गाव गावसिनि बेसेन गोसा समखौ दान्दिसेब्लाबो दोनथ'नानै आंजों लाइभआव सावरायनो फैदों गोजोननाय थादों गोजोननाय मोन्दों गोरबोआव गाबोननिफ्राय आङो गैयाबाबो सानबा 6 दिनसोआ भिडिअबो होनो हागोन ना हाया खुनु गेरेन्टि गैया आरो लाइभखौथ' लाइभ हाखाया फैनो दिगदार जाहैगोन माने न' फारसे थांनो नागिरदों आं गाबोन जोंहा आइया लोमजागासिनो दङ एसे बारा जादोंनो आरो मोनसे डिउटिबो दङ बे डिउटिखौ आं उनाव फोरमायगोन नैबे डिउटियाव थाङोबा माने गाबोन मोनायाव थांनो गोनां दै डिउटियाबो गाबोन मोनायाव थांनो गोनां डिउटियाबो जुदि जायोबा आं नोंथांमोननो भिडिअखौ होगोन आरो ना गोदान जयेन आदा ओरैसै मन्दिरा गोदान जयेन जाबावो नोंहासो गोदान जानांगौ आंहाथ' दंखायोना सोराङा मा होनखो मा बिदि मा होनदोंब्रा गोरबाव गोजोनदोंनो मा बिदि गोरबाव गोजोनदों सुमिदा दसे फैदो आदानो औ हानाय नङा फंबाय गामियाव थांबाय बाथाय हाखाया एकदम नेटानो जाखाया दे माने खुनु उफाय गैया आरो लाइक दोन आदा थेंक इउ सुमित अन ओमफ्राय जयन्त बर' फैजा आदा गामिनि मुं मा होनदों मुंखौनो बावबायलै नोंनिखौ आच्छा आं सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय दे आं गुवाहाटियाव थायो दायो गुवाहाटियाव दङ गाबोन न'थिं थांनो नागिरदों सोरां एसटि आगै मा खबर कि होनना बुंदों मन्दिरा दंखायो नामा आदा दङथ' आरो बिराद रागा जोङोब्रा मन्दिरा आंखौ नन बिटिआरजों थांनानै एदावहैबाथाय आंखौ सिनायलायदो आदानो होमबाथ' नों नन बिटिआरखौबो सिनाया ना मन्दिरसो होनो दा आं नोंखौ आरसि ब्लक आक्सम हा बसुमतारिया मा होनदों गोदान दंबा लोगो जादो गोदान दंबा लोगो जानो मोनो दङ आब' सना अनामिका आब' सनानो सनायानो मालाय डाबल थारलै अनामिका बसुमतारि अन होनदों फुजा बसुमतारि ब्लग फैदों हेलौ आं नोंखौ दिनैसो नुदों आदानो आच्छा थेंक इउ दिनैसो नुदों नामा बहानि जाखो फुजाया बिएम बड' गेमिं आंबो हुग्राजुलिनि आच्छा हुग्राजुलिनि सोर जाखो फंबाय बा गामिनि अन्नानै खिथादो रियेल नामफोरखौ फोरमायोबा फोरमायनो हागोन नामखौ सिनायना सिनायाखै ओमफ्राय बसुमतारी मा होनदों नुथाराखैमोन नोंखौ सोरां एसडि आगै बे बारा नुजालाना आं क'क्राझारनि आच्छा फुजा क'क्राझारनि आरो ना थेंक इउ फुजा दिनैसो नुजाफैनो हादों रोजा रोजा साबायखर नै जोंहा इयार फाग्ला फैदों सासे फिसाया आमुखि फिसाया है ब्र' मानसिफोरखौ जावबाय थानाङा जाम्बास मा होनो जम जासिगोन नों जमदोलै र' दे आदा औ दे सुमित दे आदा भेक्सिन एबा जालायबायलै एबा माबोरै प्रमदा आदा बे एबा सलिगोन ना बन्द' जागोन नामा है माथो दहाय सासे हिनजाव मानसि आंनो बन्द' जाबाय होननासो फनाव खिथाहरदों भेक्सिनाव हाबदोंमोन आङो भेक्सिनाबो गैला माथोसो होननांदों बरिया नै लाइकल' होनो फैबाय आं एन्टिनो दे नोंखौ दहायबो सासे मानसिनाव बिदिनो नुखादां बेस्थ' नामा परबिना ब्रह्मफोरनि जा परबिना बबेनि आदायानो आं सनितपुर ढेकियाजुलिनि नानि आं नानि साखो ना फंबाय साखो आं दा गुवाहाटियाव दङ गाबोन थांगोन गामिथिं गाबोन नोंथांमोना भिडिअखौ गाबोन होनो हायाबाबो सानबा 6 दिननि उनावबाबो नुगोन बे बाराव नोंसोरो आंनि गामिफोरखौ नुजोबसिगोन आरो ना भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो देखायगोन आं अनामिका आब' सना एसे बिजि दंथ'यो दासान्दि आच्छा थोस रागा जाया आदा मानो रागा जाला बायनांगौ जाखो आदानो रागा जोंनांगौब्रा एसे मन्दिरा आगै सना मा खबरनो मालाय सना जाथारा फुजा बसुमतारी लाइक होबाय दे आदा थेंक इउ नानि थेंक इउ स' माच बिएम बड' गेमिं लोगो जादोनो बिएम बड' नेम बिलिफां बसुमतारी गामि
अन्थाइबारि आच्छा अन्थाइबारिनिसो नोङो फंबाय हाजो खाथि जाथारबाथाय ना एयार लागाव दानाबानो मोजां मोजांथ' सोरां आब' सना हैद बोरै सना जालायो बोरांसोलाय बिदिसो आरो एसटि आगै औ ओमफ्राय भेक्सिना हाबाखै भेक्सिन ना हाबाखै दाबो नो आच्छा हाबदों ना हाबाखै मिथियालै हेलौ लोगोफोर आंजोंबो अननानै जइन जादो औ सोरबाफोर जइन जानोबा ब्लु नांगौ बुंबानो जाबाय खिन्थु थांनोसै समाव खिन्थालां दै आं ब्लुखौ माने डाइरेक्ट लाइभआवनो लाखिखागोन क्रमआव थांनानै आं गुदु गुदा बाबाय थायो गुदु गुदाथ' नङा जोंनि थाखाय नर्मेलसो थेवब्लाबो माने क्रमआव हाबहैनो बाबाय थायोलां आदाया माहा जाबाय नामारानो आदाया माहा माबा जाबाय नामारा ओइ सरिलै थै मा मिस्टेक जाबाय थाखो हाबा जाबाय नामारा जाबाय जाबाय फंबाय जाबाय मानो जाया जानो ना बिहामजो बिजामादैखौनो मोनलायलांसै बोरायबायलै वाइ एफ 2016निफ्रायनो दंमोन औ दङ गुबुन जायगायाव दङ जोंनि आसामावसो एलाव गैयामोन एथ'ग्राब फुजा बिमा सना मा खबरखि नै समायना बर'आ आदा कमेन्ट हरनायखौ नायबासो मा होनखो आदा कमेन्ट हरनायखौ नायबासो नायनो मोजां मोनो मायबा सोंबा खिन्था हरलै मोजां नाङो मानोना जोंबो खायसे खोथाखौ मिथियाना औ नंगौ नंनायाथ' रिप्लाइखौ माने सोर सासेखौनो जायो बेखायनो मालाबा कंग्रेसुलेसन लाइक बेखौल' हरनाय जायो आं ओमफ्राय इम्परटेन्ट खोथाफोरखौ हरा नङा रिप्लाइ हरो दे जेबो नङा दे नाजागोन हानायमानि कमेन्ट रिप्लाइ खालामनो अनामिका र' नोंनो ओरैसै माथो आंनो जिरायनासो होनखोना जिराना माथो आंनो जिराना मोनजानाय फैसाखौ नाङानो फाग्ला दायो भेक्सिनाव हाबबायनो सोर आं मिथियालै आं गैया आंनो खोन्थाहरदो सोर सासे हिनजाव मानसिया भेक्सिनाव हाबदोंमोनहाय आङो भेक्सिनाबो माथो गैलासो होनना बुंदों आरो मा ओंख्रि जाखो दा ओंखाम संथ'वाखै जोंहा दे मन्दिरा ओमफ्राय BM बड'आ माने येस होनना बुंदों एयार मोजां माजों मोजां आगै खबरा होनदों आच्छा ओमफ्राय एयारा मा होनखो नोंखौ बाराबा आंबो जमगोन लांर'नो अरजाया लबारजोंल' गावनाङा दै जमलायलायनानै आरो बै गथ'फोरनि बायदि टेबोल सिङाव हाबनानै मास्टारखौ आथिंनि खोमोनखौ फुना होनाङा मिथिबाय औ अनामिका आब' सना होनदों अनामिका आब' सना मा खबर नोंहानो नै मन्दिराया मा होनदों बिराद गरम नामा आदा औ गरमथ' आरो फांखायानो गैया फेन गैयालै फेन फेन गैया ओमफ्राय मा होनदों जोंहा एनटिनि हिनजावा आंनो लागाव दानाबा बङाइगाव फिसा गोराना जायाब्रा मानो आंखौ गियो होनलाय नोङो गिनायानो बिदि होनहरबावबायसो नोङो मोजां बिमा सनानो लागाव फुजा आगै सना मा ओंख्रि जाखो एनटिना हिनजावानो साबाथार बेनानो साबाल' जाबाय होद साबाल' जादों माने बे रखरा थाखा थिंख्लि दङ एनटि आदानाव लागाव औ ओमफ्राय सोरां स्टाइलनि आरोना जायाखै दाबो सोरां एसटिनो दा फुजाया जायाखैनो आरोना संथ'बावाखैदां क'क्राझार टाउन खाथिनिफ्राय दानो संखाया जयन्त मा होनदों आदा बाजैनि फट'खौ प्रफाइलाव होनांगौरा आइया थामनेलाव नुवाखै बिसोरो सासेया बाजै सासेया नानि सासेया बाबु बाबु गैयामोन नामाथाय सासेया फंबायनिसो बियायं फिसाजोसोमोन खोमा ओमफ्राय फारिया मा होनखो आंनिखौ माला फरायगोन होनना माथो दाबो फरायला फाग्लायानो माखौलै ओमफ्राय बिनद बसुमतारिया मा होनदों जोंहा हाय आदा फैलायबाय ना औ फैलायबाय बिनद साबायखर नुजाफैनो हानायनि थाखाय फिन खेब बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय एटेन्ड जाफैनो हानायनि थाखाय दै
नोंथांमोना रेजिस्टाराव गाखोजोबखाबाय रावबो एबसेन्ट गैला होनदों आरोखि ओमफ्राय बाजैखौबो खाथियाव फजना दोनफैदो आदा समायसिनगोननो बाजैया बेस्थ' एसे खामानियाव दे एन्टि फाग्ला आगैनोमै लागाव बसुमतारी ए फुजा आगैनो फुजाया ओमफ्राय मा गोजा बिमा अनामिका नों दा एलबि होआ नामा होयोनो एदावबायनांगौ फाग्लिखौ ओरैसो जालायो बे दा कमेन्ट फैनाया मा लिरखोबाल बारा सिनायलाङाहां होनगोन बियो दा थिग एदावबायनांगौ अन जा एरा ओमफ्राय बिएम बड'आ मा होनगोन दे आदा आं लांनोसै नामा एसे खामानि दं औ दे लाइभ फैनाय दे फंबाय दे जागोन दे यारा हाय होनदों जयन्तआ जाहा मा होनखो दा अबाव दंरा दानो गुवाहाटियाव दङ गुवाहाटियाव फंबाय फुजाया मा होनदों नोंलाय मा खालामदों मा ओंख्रि जाखो सिस सोरां एसटि होनो जानो मा ओंख्रि जाखोथाय ओमफ्राय माबा ओंख्रि होनदोंलै र' फिल्माव दुखु जानो समाय होदो आदायानो दुखु दाखु औब्रा हाब साजिखागोन दंखायोमोनबो मोनसे गोदो जाबाना थां बानायलाबायनाय आरोना दंमोन दाखुसोखामोन फादाबो औ बिमा फुजा सना होगोन आं होनदों ओमफ्राय मा खालामदों ब्र होनदों सोरखौ सोंखो यार आंबो सोंफिनबावबायसो नै सोरखौ सोंखो आंखौ सोंखोना सोरखौ सोंखो आल्ट्रा पि गेमार मजा मजा वेलकाम आल्ट्रा बसुमतारी अनन सोरां एसटिया अनामिका आब' सना मा ओंख्रि होनो यारा मन्दिरा खि आदसा फुजाया मा होनखो ए खयथायाव होगोन बिमा होनो जानो खयथायाव होगोनथाय आल्ट्रा होनदों आरो जा सोरां एसटिया सोरां एसटिनि आल्ट्रा बोला है आल्ट्रा बास जयन्त हाय नामदों यारा यार हिर' होनो यारा हिर' ना सोरां टाइगार नासो आगै एसटि होनो टाइगार नासो टाइगार होनलांगासिनो दंलै आं ओमफ्राय मार हिट नुखादोलै आदा नोंनि रायलायनायखौ आदसा नंगौ नामा थेंक इउ सोरां एसटि जिउ बुंनो लागाव ब्रादार बे भाइरेल भिडिअनि नामाव मा होनदों अश्लील फट' होग्राखौ मा होननांगौब्रा बिराद रागा जोङोलां भाइरेल भिडिअ लुकास जाखो जोंहा फंबाय भाइरेल भिडिअनि सायाव थारमाने असलि आरोना माने गाज्रि फट' होग्रा ना थारमाने भाइरेल माबायदि भाइरेलखौ बुंखो नोंबा खोथा भाइरेला ओरैबायदि थायो मोजां भाइरेल आरो गाज्रि भाइरेल आरो किसुमान माने लेंगुवेजनिल' गाज्रि भाइरेल थायो किसुमान अफेन भाइरेल थायो ना नङा होमबा नै बेफोरबायदि दा बबे मोनसेखौ सोंखो अननानै फोरमायफिनदो दाखु लिडार जानो समायगोन अब्रा नों एक्ट्रिस जादो मन्दिरा मिथिबाय आखायजों हमना थिखोदावना लांखानांगौ फैसालि बहा खारग'नो नोङो होनलायनो गैया बियो दिन्थिया एन्टि आदाया मा होनदों गुबुनजों लाइन मारिनो मोननाय नङा होनना आयसा सोरखौ जाखो 9टा एस 9टासोआव आरोना ओमफ्राय समायना बर'आ गुबुना जोंनि कमेन्ट खोनो नाया आदा सिख्लाफोरा बिनिखायनो सिख्लाफोरखो नायनो बाबाय आं ओइ आदा नामा समायना बाबो आं सेंग्रासोलै होद माबाखौ र' खनसे रिपिट फरायनांगोन गुबुना जोंनि कमेन्टखौनो नाया आदा सिख्लाफोरा बिनिखायनो सिख्लाफोरखो
सिख्लाफोरा बिनिखायनो थारमाने सिख्लाफोरा नोंसिनि कमेन्टखौ नाया आरोखि ना सिख्लाफोरा थारमाने फंबायमोननि कमेन्टखौ नाया आरोखि ना बिनिखायनो सिख्लाफोरखौ नायनो बाबाय आंनो आच्छा लागाव नाया होमबा ना ओइ आदा नामा समायना समायनाबाबो नामा समायनाबाबो आं सेंग्रासोलै आच्छा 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 नामा थारमाने नोंनिया नामा समायनाब्लाबो सेंग्रासो आरोना थारमाने सिख्लाफ्रा नाया आरो नोंनि कमेन्टखौ थोद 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 मानो बिदि खालामफालाय अन्थाव बाथावलाय थोद बिदिनो जाया दै सिख्लाफोर नाय मन्दिरा बोरै जानांगौ जाखो बिदिजों जा फुजायाबो मा होनगोनथाय मेरिट ना आनमेरिट बा एसे नायदो सेंग्राफोरखौ बिदि अन्थाव बाथाव दादों 9टायाव होगोन बिमा फुजानो लागाव हो फुजा होनो आरो बसुमतारी अन कहाँ से है आप भैया कौन सा देश का है विनोद बसुमतारी मेरा देश का है सोनितपुर है ठीक है विनोद बसुमतारी मेरा देश का है सोनितपुर है और लोकसभा मतलब क्या बोलता है उसको समष्टि ढक्काजुली है ढक्काजुली मतलब ढिंक्याजुली मतलब ज़्यादा ढिकिया है ना खाने को बहुत अच्छा लगता है खोनी का साथ में फ्राई करो और खाओ ठीक से फुजाया अन सोरां एसटि एनसि आदाया आंखौ नो भाइरेल खालामदो आंबो न'निफ्राय खारखोमाबोबाय आच्छा लागाव फैसा हर फैसा हर रकि अफिसियेल किल टाइम why what happened is withdraw after using KYC मा बुंनांगौ जाखोब्रा दा मांखि स्टुदा दालाय दालाय फिउज्राव माइ जाम्पिं स्टुदा रागा थिखिनि होननांसिगोन नामा मुझे समझ भी नहीं आया यार आप इंग्लिश में कमेंट मत कीजिए हिंदी में बोलो ठीक है समझता है थोड़ा लेकिन आंसर कैसे देगा ये भी मेरे को पता नहीं है केवाईसी तो क्या है कोई किसी ने लेकिन अभी तक विड्रॉ नहीं हुआ और किसी ने केवाईसी करने के बाद में जिसका अकाउंट्स में 2 लाख 1 लाख है वो 0 भी हो गया और कोई केवाईसी किया लेकिन पैसा विड्रॉ भी नहीं हुआ फिर भी केवाईसी करने के बाद में भी फिर भी 6,000 का केवाईसी दिखाई दे रहा है हाँ आंखौ मिनिनायाव लाफा फिल्माव लागाव वाई इस डे ना मा होनखो बिराद डेट सोंखोनाखो एनटि आदाया टु फुटलु मुथु फुटलु आच्छा ना मा होनखो ब्रा एनटि ब्र हिन्जाव गोजा माथो मोनाम सोबाय हैद फाग्ला जाथो दान बिहावसोसो जागोन द' आं थामनेलनिखौ नायबा बेफोरबायदि नङा फंबाय बा जिखुनु माबा मोनसे सोमोन्दो फैसा नांलायगौ फाग्लानो हाया ओरैनो नाङा भाइरेल खालामनानै लुबैनानै फैसा नांगोनथारो जिरु मुसाहारि मा होनखोब्रा चाइनिसनि रायलायदो हिट जाखायोनो आयु चाइनिसनि ना अन बसुमतारीया चित्रलेखा ब्रह्म फैदों बोरै दं आदा खबरा बिदिनो फंबाय मोजां गाज्रि गेजेराव एसे आङो दा बिथिं इन्जयआव दङ नाथाय न'खर फारसे एसे गाज्रि आरोना खबरा मानो होनबा जोनोमगिरि बिमाया बेमाराव गोलैनानै दं गाबोन थांगोन आरो दा बिनि थाखायनो गाबोन बयबो थांजोबगोन जोङो बसुमतारी बसुमतारी अन कमेन्ट गैला माथो लोगोफोर लागाव कमेडि खालामदो दे आदा दे जेबो नङा फंबाय बुजिदो जेनेबा उन्दैसोलै
उन्दैसो आंना फिसाला फिसाजोफ्रा सोर जाखो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे एसे रायलायबावनोसै 25 मिनिट जाबाय मैया जोबोर गोजोनदों दे आं नोंसोरखौ मानो होनबा 12,000 भिउस लाबोना फैदों नोंसोर मैया आंनो लाइभआव 12,700 बेसेबांबा भिउस होफैदों नोंसोर मैया आंनो सानाव आरोना ओमफ्राय बे भिउसा टटेल दा 13K थांनानै दंसै आरो 13K गथ'जों दसे हमवार्क खालामदों आगै बेखायनो अनल' फाग्लालायनो आच्छा दे जोंनाबो नायगासिनो दङ नै होमबाबो आं खाथियावनो थेव ओमफ्राय हारसानिसो नालाय आंथ' हारसा फरायनायाव गोरोंथार मास्टारसो आङो MA BA पाससो जाहैबाय नालाय एसामिसाव आइ ग इउ ग माइ मेगन दे ग होनलाय सनितपुर अबे जायगानि आदाया आं ढेकियाजुलिनि फंबाय सनितपुर ढेकियाजुलिनि नोंलाय बहानि होनदोंमोन जयन्त ओइ जोंना लागाव होलायबाय जोंहा AB कमेडि 32K मा बस कारेन्ट गैया नामा कारेन्टआथ' दङ कारेन्ट थानायखाय नोंसोर आंखौ महरखौ नुगासिनो दङ खिन्थु मा होनो फांखाखौनो सेमोन गाज्रि जानायनिफ्राय रागा बानायाखै आं सेमोन बानायखाबाय ओमफ्राय दा गाज्रि जाबाय थानायखाय बिना फांखाजों बारहरथारनानै देग्लाय गरम बोथोर होननानै बाक्सानि आदा आच्छा थेंकिउ फंबाय MRT गेमार हाय हेलौ बसुमतारी अन ओमफ्राय जोंहा बिनद बसुमतारीया मा होनदों जोंहाबो सिगां ढेकियाजुलियाव दंमोन ना ढेकियाजुलियाव दंमोन ना आच्छा ढेकियाजुलि मा जायगायावमोन बेबा मा गामियावमोन ओमफ्राय दा बहा जाखो न'आ बिनद जोंहा एबे हौवाखौ जियानो नहक आदा आं दिनै नोंथांनि लाइभआव थाथिनो हाला आदा बाय दे अके फंबाय दे जेबो नङा दे गुड नाइट बाय अके दे फंबाय दे बेस्थ' आरोना बिजि दे जयन्त मा होनो आदाया मा मावोरा खोन्थादोलै खनसे अननानैनो आं फंबाय जेबो मावनाय जाथ'वाखै बर्थमान 6 मान्थसो जाबाय आङो नुनायाव मदा सदा नुदों आरो बेराफारसे देहायारि प्रब्लेम जाना दं हा सिङाव बेजों लोगोसे मा होनना बुङो गारि मोनबा गारि सालायलाबायोमोन हाजिरा मोनबा हाजिरा मावलाबायोमोन आरोना ओमफ्राय दा बे 6 मास 7 मासआ बे चेनेलावनो नांथाबनानै दं आरोखि समायना बरा मा होनदों गुबुनफोरबादि भाइरेल भिडिअ दा हो आदा बिदि होला बायनायखौ जों नायनो बायो समाजनि मोजां फोसाबनाय मोजां फोरमाय आच्छा औ नंगौ नंनायाथ' ओमफ्राय राइटसो होनखोना आरो साइडसो होनखो जोंहा हायनाया गोजोननाय थाबाय हायना नोंगौ फंबाय समायना नों बुंनाय बाथ्रा सैथोआनो भाइरेल होनायखौबो आं माने अपेन भाइरेल होनायखौ एसे दुखु मोनोलाय किसुमान माने ब्लार खालामा खोबथेया आरो गाज्रि राव बुंनाय दङ बे गाज्रि रावखौ फुरा होफाजोबो नै बेफोरखौ माने खोनासंनो बानाय मोनो आरोखि बिनोदा मा होनदों बारगाव दंमोन दा जुनाया दं आच्छा दायो जुनायाव दं जुनायथिंथ' बुंथ'ला दे
आं उनाव खोन्थासिगोन थांनांगौ जागासिनो दङ एसे बेरायनो गाबोन नङाबाबो समफोरालागै थांनाय जागोन दां हायनाया मा होनदों फंबाया जोबोद मोजां बुंबाय रोजा रोजा साबायखर फंबायनिसिम हायना आब'सो जाखो ना आदासो जाखो अननानै फोरमायदो एसे बबे पइन्टखौ गोजोननाय मोनहरखो आं हमस्लाबनो हादिया ना बे भाइरेलनि खोथानि सायाव बुंनायखौ होनदों नामा आब'आ आब'सो जाखो ना आदासो जाखो ओइ जोंहा फंबाय फैदोंलै एन्थनि नार्जारि मा गन्दगल जालाबायखोनो गन्दगल गन्दगलसो नुदों नोङो गन्दगल सावरायनायनि गन्दगल मोजां गाज्रि खोथा सावरायदों नङा होमबा फंबायमोनजों बिनानावमोनजों आदामोनजों बाजैमोनजों बयजोंबो जेनेरेल बर' समाजाव जि सनमान लानांगौ दङ बे सनमानखौ लाजोबनानै बुंबाय बयजोंबो मोजां गाज्रि दुखु दाहा सावरायलायदों जयन्त बर'आ मा होनो आदा बाजैया मा मैगं संदों जोंना संदों जोंना जानो जाबायानो हनै आच्छा आच्छा जोंहा संथ'वाखै फंबाय दै ओंखाम ओंख्रि संथ'वाखैनो ओमफ्राय समायना बर'आ मा आदा मैदोमा बुजानाया नंमारगौ ना मानो नंगौ ना फंबाय नंगौ माने गावनो नंगौखौनो बुंनाय जाखाबाय मोनसे खोथायाव जेनेबा नंगौमोन थांदोंमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना आरो माथो साननांगौ दंबावो नंगौ हायनाया मा होनदों सिनायजोंल' रायज्लायबाय थायो नामा ब्र'नो बुजि मोनासै हायना नोंथांमोननि आबौ फैदों आंखौ गोबां सापर्ट खालामफैदों मैयानि दिनाव नोंथांमोननि अननायाव आंहा टटेल भिउसआ 12K 700 बेसेबांबा फैदों नोंथांमोना गोबां सापर्ट होफैदों मैया आंखौ लाइभआव फेन होलै मा सिबलाबाय थाखोनो फेना सेमोन खनथामसो गाज्रि जानायखाय रागानानै बानायाखैबो गोदान बायाखै आं बिदिनो दं देग्लायनि गरम बोथोरखौ माने थैना थाङो जुजिखादां बारग'सिमबो खोमा थैनाय नंला आं आदा गाबोन लोगो मोनगोन दे आदा गुड नाइट अके फंबाय जयन्त फंबाय दे जागोन दे थांदो दे एन्टि सना खेबसे खुदुमनि सोलायखोब्रा लागावबायलै दे खुदुमनो लुगैथारदोंमालै एन्टि सना खेबसे खुदुमनि दे खुदुमो दे एन्थनि फंबाय माखो हामखादोंनो लागाव औ हामदोंलै ओमफ्राय एन्थनि फंबाय डिउटियाव ना रुमाव जाखो रुमावनो जागोन ना बेखायनो कमेन्ट खालामनो टाइम मोनदों नङा होमबा हायनाया होनदों दारिखौ बोखारनानै दारियानो गैखाया आंनाव नै दारियानो गैखाया हायनायानोथ' बाजैसो जाखो ना आदासो जाखो अनना खिथादो दे चेनेल दंबा जों खिथादो सापर्ट हरफिनसै ना दा आर्मि साख'रिया अबावथो सान्थि दंब्रा गेदेर नोंआथाय माथोब्रा नोंखागौ दा डिउटियानो डिउटि आरोना फुरा डिउटियानो डिउटि दाथ' आरो जिबायदि सोलिगासिनो दं नङा होमबा बर्डारावसो दंबायदिमोन दा नोंखौ दारि गैयालै दोंनैसोल'सो आंनि दारिया खामानि गैया मा ओंख्रि जाखो सालथे ओंख्रिया सङाखैनो जोंहा हायना जोंहा ओंख्रिखौ सङाखैनो ओंख्रि माने ओंखामखौनो संथ'वाखै संसिगोन बावलिया आरो 10 मिनिट ओमफ्राय जोंहा समायनाया मा आदा
मैया नलबारियाव जाथाय जानाया मारै जामारनाय आरो मा नाममोन बिना बेसे क्लासाव फरायोमोन? नलबारियाव आं भिडिअ होदों जानो फंबाय आं नलबारिनि जेबो माबा थाल मोनथ'वाखै दै नलबारिनि आं जेबो खौरां गैथ'आ माथो आं माने एसे टेनसनाव थानायखायनो बांद्राय भिडिअबो माबा चेक खालामनाय जायाखै इनकुवारिबो खालामनाय जायाखै आं फेना मा जाखो गैया आं ओंखारथ'बाय गेदेर औ दे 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 जागोन दे जायफोरा बेस्थ'आव दङ नोंथांमोना थांनो हागोन जेबो नङा खामानिफोरखौ मावना लाग्रो फोजोबना लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना सोर सोरनि लाइफआव गिदिंनो गोसो गिदिंनो हागोन मैया बिबु गलायनाय निउसाव होदोंमोन माथोनो आच्छा आं खबरां गैया आं जेबो खबरां गैया फंबाय नै जोंहा आलान बरगयारि फैलायबाय बाजैया जि दाबाय माथोनो औ दागासिनो दङ बयबो दागासिनो दायो रावबो थांथ'वाखै ओमफ्राय आरके बड' निउस फैदों जोंहा मा खबरा दा मोजां फंबाय आरके बड' निउस फंबायखौ आं दिनैसो गोदानै नुदों दिनैसो फैजेनखादों नामा फंबाया थेंक इउ स' माच फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर अल भिउवार्सफोरनिसिम फिन खेब गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोना फैनानै आंखौ बे हरनि समावबो सापर्ट खालामफैदों मदद होफैदों आंजों सावरायफैदों मोजां गाज्रि एसेबाबो खबर लाफैदों आच्छा फंबाय समायना सोरनि बबे चेनेलाव होदों अन्नानै फोरमायहरनाय जाबाय ना फेसबुकफ्राव होदों नामा समायनाया मा होनो जोंनि खाथियाव जायो आच्छा नोंसिनि खाथियाव जायो आरो ना होमबा नोंसिना नलबारियावसो नामा समायना टाइम मोनस्लाबा आच्छा दे जेबो नङा दे बागानफारानो समायना आच्छा बागानफारा ओइ माबा बाक्सामोन ना बाक्सा बागानफारा बरबरि नबस्थि बिथिंजाय आरो ना सुबनकाटा बे साइडजोंमोन खोमा अरुण बसुमतारी फैबाय जोंहानो अरुण बसुमतारी फैलायबाय समायनाया अननो मा खबर ब्र' मोजां गाज्रि गेजेरावनो दङ बिब्दिनोसै खबरफ्रा थेंक इउ स' माच आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम
अरुण बसुमतारी फ्रम गवालियर आर्मी गवालियर आर्मी माने बुजि मोनासै आङो अरुण बसुमतारी मोजाङै गवालियर ना मा होनखो आर्मी थारमाने नोंथाङा जब मावो ना मा जाखो ब्र'आ डिफेन्सआव मावो नामा नाव पस्टेड आच्छा आच्छा पस्टेड जादों ना बारा गोबाव जायाखै येस नावनो आच्छा आच्छा दे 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 मोजां मोजां होमबा दा डिउटियाव गैथ'आ नामा ब्र'आ आमसिलाल बसुमतारी बुरबकफोर मा मोजां मोनदों जानला मानला माला ओंथि गैयै बक्सिला बायदों बोरमा बादि हाव बुजि मोनासैलै आमसिलाल बसुमतारीनि कमेन्टखौ मोजाङै बुरबकफोर मा मोजां मोनदों जानला मानला माला ओंथि गैयि बक्सिला बायदों बोरमा बादि नोंथांनि कमेन्टखौ बुजि मोनासै मोजाङै मा पइन्टआव बुंहरखो नोंथाङाबा बबे पइन्टखौ लानानै ओंखामफोर जाबायना जायाखैब्रा मानसिफ्रालाय सोर सोर जाखांखो जि दागासिनो नामा आदा बाजैया औ दागासिनो दं जि दागासिनो दं जि दागासिनो बाहेरनिफ्राय दाफैग्राफ्राबो थांथ'वाखै दंजोबो गासिबो दा 9टासोआवसो थांजोबगोन बयबो आमसिलाल बसुमतारी थांखो ना माखो मा पइन्टआव बुंहरखोमोनबा हमनो हादिया माथो फोर होननाय लोगो लोगोथ' बिथाङा गासिबो आंनि लाइभआव थाग्राफोरखौनो बुंजोब्बायलै दाबा सोरनि गोसोआव मा सानखो जोंथ' गासिबो बुरबकफोर जाजोब्बायलै दे नोंथाङानो मोजां जादो नङा होमबा माथो होनबावो रायजोफोर सासे मोजां थाबानो जाजोबगोन दे बुरबकफ्राबो लासै लासैनो मोजां जालांगोन कमेन्ट होग्राफ्रा थांजोबबाय नामा खुंगुर बसुमतारिया फैबाय जोंहा न'आव फैथ'गोन ना फैथ'वा जाखो अह नोंसो थारमाने न'आव गाबोन थांगोन गाबोन दिनै थांनो सानदोंमोन दिनै जायासै गाबोन थांगोन बहा दं नोंलाय न'आव दं ना बहा दङ
नांगौमोन ना खुंगुर न'आव दंना बहा दङ दाख्लैथ' बोरमा जाबाय नोंसोर मासे जाहानाव थांदोंमोन नामा बेरायनो लंपेन्टआलाय बोरो नागिरना लाबो आंनो आदा थाथ' अनल' ना औ दे फंबाय दे लाइक दान आदा थेंक इउ न'आवनो दं आच्छा जाहानाव थांबाय बायदोंमोन नामा मैयाफोर दहायफोर माबाखौ लाबो गोथां गांखौ एमबि गैया आदा अब्लाबो अनल' दे फंबाय दे साबायखर बयनिसिमबो आंनि लाइभआव फैनानै नुजाफैनो हानायनि थाखाय सापर्ट होफैनायनि थाखाय बे हरनि समाव ओंखाम जानि आदा अनल' औ दे जाना हो फिन खेब गोरबोनिफ्राय अननाय बावहरो नोंथांमोननिसिम हरनि समाव फैनानै आंजों मदद होफैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय हाकिम एसे बिजि दं ओंखारनोसै आदा औ दे फंबाय दे ओंखार दे जेबो नङा दे बिजि दंब्ला खामानिफोर दंबा मावना ला दे आरो माबाफोर चेनेलनि खामानिफोर दंबा मावनानै लाग्रो दे उनफ्राव लोगो मोनलायबाय थागोन दोनैल'थ' नङाना समा नोंसानि आइया लोमजादों खबर मोनाखै मोनदों बेखायनोथ' थांनो नागिरदों गाबोन बेखायनो थांनो नागिरदों र' दिनै थांनो सानदोंमोन दिनै मिलायासै गाबोन थांसै अखाफोरसो हागासिनो दं नामाथाय जाथ'वाखै जाथ'वाखै ओंखाम दाबो बहा दं न'आवनो दंबा ओंखाम जायाखै नों दाबो मा ओंख्रि संखोलैबा जारौआबा दे फैनो औ गाबोन थांगोन जाबाय दिनै खैथा थांदों December 15 सोरजों थांबाय मानसिमोन आठथानि ट्रेनाव उग्रायनाय लाखियो डाइरेक्ट फैखायो
बिमानि बोसोन ला गुड इभिनिं आदा गुड इभिनिं फंबाय गोजोननाय थाबाय फंबाय नुजाफैनायनि थाखाय दहाय माबानावसो दंमोन ना फंबायखौ नुदोंमोन आं बिके बाजिनाव गरम मोनदों नामा आदा औलै फंबाय गरम मोनदों माने मा होनो फांखाया गाज्रि जाबायना सेमोननो गाज्रि जादों खननै खनथाम गाज्रि जानायखाय बानायलाबो बायथ'लाबो देग्लायनानै थादोलां मा जायो जाथारथों होननानै बारग' थारसै र' गरम बोथोरा बारा बावला थांखाना माखा आखिमालाय फन बुदों दहाय ओंखाम जाबाय नामा बिमानि बोसोन ला फंबाय रानि बसुमतारी ओइ नों हिर' मा खबर खुंगुर बसुमतारी अखाया दिनैनिफ्राय गैथ'ला आच्छा अखा गैथ'आ आरोना मालालानो थोद मा मालाला जाखो हाकिमा लाइक होआखैबा लाइक हरदो माथो 16थाल' आरो रानियाबो हराखै जोंहा फंबाय बोसोन लायाबो हराखै नोंसोर साथाम हरबाबा 16 17 19था जासिगोन नोंसो नांदों मा नोंसो जाखो रमेन्द्र दैमारि फैदों आसोलनो औ दे बुं गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो फिन खेब गोजोननाय जासिबावबाय बयनिसिमबो आंनि लाइभआव बे मोनानि समाव नुजाफैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय फैबाय जेला लाइकखौ होनानै थांदो आरो ना बयबो लाइकखौ होलांनो बावनाङा हरबाय दे सनानो ओरैसै जायाफ्रा मानो लागाव नों मा ओंखाम दोनि हांगार ओंखाम दोनि हांगार जागोनदां रानि मुलि सोरबा जाखै आदानो दा मा होनखो जाखै दा मा बुरजा खमेन्ट हरोब्रा शिबजों बिदि होनाय नामा बेनाव थायो ओरै सोलायनो है ओरैनोसो बुंदों आङो ओरैसो बुंदों माने बैखौ बुजियाखैलां बै मोनसे खमेन्टखौ जायाखैसो होनखोना जायाखै होनखो मा जाखो होनो जेबो जायाखै गरम मोनदों
हाखिमा लाइक होनो रोङाखै बियो हाखिमा लाइक होनो रोंथाराखै बियो लाइभआवथ' सिङाव हाबजोबखाथाराखै बियो सिङाव हाबनोबोथ' रोंखायाखैदां सिङाव हाबावथ' लाइकखौ कमेन्ट बक्सखौ बेक खालामाबा मोना नों आरो हाबथाराबाबोथ' कमेन्ट बक्सखौ नों नुवालै नायदोंलै नायदों नुदों दे बायनो दे माथो जेबो बुङानो माथो बुंनांगौ जाखो बुंगासिनो दंना नोंसोर हा बेदर लायदोंबा गुन्दै सोलानोसै आं मा होनो गोजोन मोनाबिलि आं दोनथ'बाय औ दे नों लाइक होबायना होआखै ओमफ्राय लाइक अपसन नागिरना मोनदों मोनाखै नोङो लाइकखौ थुना हरब्रा सिमाखौ आरो बै भटखौ थुनानै थांदों नों गाहायाव फल' बै गाहायाव क'ड वान ओंखारा दंना भट लिरनाय हेपीनिं नाव बेखौ थुना हरदो थुवाखैबा आरो जानोबा जानो नै आवग्रि हरखादों हाकिम बानायनो नागिरदां ओइ गाबोन सोरनिबा बाइक लाना फैलै क'क्राझारनिसिम गंनै लाना फै मा गंसे लाबो इसोर थाबायलांगोनसोनो दान्थिथ' जाफै बेयाव मा जायो होनबा मा जायोब्रा रोंमाराखै जाम्बा नालाय रोंमाराखै नोङो सिङाव हाबथारना हाबथाराखै सिङाव हाबथारदोंबा बै आंनि लग'आरि आखिजों थागोन गाहायाव कमेन्ट लिरबाय थाग्रा खाथियाव नैयाव मोनगोन ओमफ्राय जुदि बेयाव मोनाखैबा ओइ गोजौआव थ्रि दट दङ आगदाथिं गोजौआव दट दट मोनथाम बेयाव थुबानो लाइकनि अपसन सिखारगोन आखिथिं जाबाय रोंबाय 찬이랑 아들 어이랑 동물.
आरो भट हरनाया बै गाहायावनो इएस न ओंखारखादों इएस न Bila mama. Indra. इएस आव थुना हरबानो जाबाय Why? वान आवार जाबायलै दोनथ'नोसै आंबो Ubra. गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम बे मोनानि समावबो नोंथांमोना आंखौ फैनानै सापर्ट खालामफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ककन मजुमदार हाय हेलो ककन मजुमदार अभी मैं एलबी रखने वाला हूँ तो फिर भी बहुत बहुत शुक्रिया है आप मेरा लाइव में आया और ज्वाइनिंग हुआ था बट अभी मेरा टाइमिंग हो चुका है मैं अभी एलबी रखने वाला हूँ फिर दूसरा दिन को मिलेगा Ang gindi ko wala. Di siya nang gindi ko. तो ऑल गाइस बाय बाय नेक्स्ट टाइम फिर मिलेंगे नेक्स्ट टाइम लोगो मोनलायसिगोन लोगोफोर ना गासिमसिमबो बाय बाय